जयनिं जानाय जायगाया दलगाव रायमाना बिसिडिसिनि सिङाव थानाय। दा गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम सराइबिल मंडल भारतीय जनता पार्टी हरते बीजेपीनि जानानै नोंथांमोननिसिम बे गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा फैगौ 2025 सनाव सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो बिटिआरनि इलेक्शन जानो थांगासिनो दं। दा बिटिआरनि मोनबाबो डिस्ट्रिक्टआव मोनबाबो जिल्लायाव दिनैनि दिनाव इलेक्शनखौ लानानै दुंहाव मोनसे बारहावाया बारजेनबाय। समा बारा गोबाव गैला। दा बे हिसाबै बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो राजनैतिक दल अर्थात पलिटिकल पार्टीफ्रानो गाव गावनि दोलोखौ स्ट्रं खालामनो थाखाय विभिन्न रोखोमै सान हर खामानि मावगासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंबो दिनै भारतीय जनता पार्टी सराइबिल मंडल अर्थात क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बीजेपीनि जानानै नैबे दलगाव गामियाव गुबुन दोलोफोर बायदि जगदान अनुष्ठान अर्थात गोदानै बीजेपीखौ मोजां मोननानै फैनाय रायजो राजाफोरखौ जोङो दिनै 200निबो बारा गुबुन दोलो जेरखम इउपिपिएल बिपिएफ जिएसपी निफ्राय बिसोरजों लोगोसे आरो गोबां रायजो राजाफ्रा दिनै 200निबो बारा बेयाव जगदान जाबाय बीजेपीआव। टेक दिनैनि दिनाव बीजेपीआ मा दोलो बेखौ बे सराइबिलनिफ्राय लानानै दिल्लीसिम बीजेपी दोलोनि जि सिन्थाधारा बीजेपी दोलोनि जि मावनाय सारा भारतबर्षनि नागरिकतार सुबुंफोरनि जे मोजां सिन्थाधारा बेखौ मोनदाङै दिनै रावबो गैया। 2014निफ्राय आसामाव भारतआव जेब्ला बीजेपी सरकार फैजेनदोंमोन मोदीनि बिनि सिगांनि जि अबस्था अर्थात 2016नि सिगां जि बिटिआर ओनसोलाव बा आसामनि जि अबस्था आरो दानि जि अबस्था परिबेश बेखौ नायब्लानो बिनि फारागथिखौ जों मोनदाङो। दे बीजेपी फैनायनि सिगां बे ओनसोलनि बारहावाया माबायदिमोन आरो दिनै बीजेपी फैनायनि उनाव बे ओनसोलनि बारहावाया माबायदि। गिबियावनो सुबुंफ्रा एसेबां दुखु जालाजों थाबोबाय थानांदोंमोन थांनाय समफ्राव। रावहाबो उदांस्रि गैयै मोनसे परिबेशाव जों थानांदोंमोन। जातिजों गुबुन मोनसे जातिया अनलायनाय मोजां मोनलायनाय गोरोबलायनाय खौसेयै थानाया गोजान जालांगासिनो दंमोन। दा बेफोरनि गुदियाव माखासे बारहावानि थाखाय गुबुन जि पलिटिकल पार्टीफ्रा बेयाव सासन खालामदोंमोन बिसोरनि आमोलाव बे जानाय। दिनैनि दिनाव बीजेपी सरकार फैनायनि लोगो लोगो उत्तर बिटिआर ओनसोलावबो बीजेपीआ दिनै इउपिपिएलजों मोनसे एलायन्सआव सरकार दानायनि उनाव बीजेपीनि सिन्थाधारा बायदि जि सान्तिखौ बे जायगायावदि गायसननो हाबाय दे बड'लेण्डनिफ्राय लानानै बा दिनैनि बे दलगाव रायमाना बिसिडिसिनिफ्राय लानानै दिल्लीसिम सारा भारतआवनो सान्ति आरो सान्ति जेरावबो आरो जेराव सान्ति थायो बाव जौगानाय उन्नति फैयो। भारतनि नागरिकफ्रा जेरावखि थाया मानो गोजोनै जानो गोजोनै थानो उदाङै गिदिंथिंनो गावनि मोन्थाइखौ मोननो थाखाय दि दिनैनि दिनाव खाबु मोनबाय बा मोन्थाइखौ मोनबाय बेफोरखौ दिनै गासैबो भारतनि नागरिकफ्रानो मिन्थिगौ। जायनि थाखाय दिनै नैबे दलगाव बायदि जायगायावबो बिराद बेकवार्ड बुंनो थाङोब्ला लामा सामानि प्रब्लेम, कारेन्टनि प्रब्लेम, दैनि प्रब्लेम, सोलोंथाइनि प्रब्लेम, देहा फाहामसालि गैया। दा बेफोरबायदि जायगायाव दिनै बीजेपीआ अन्त्योदया जोबथा सिमासिम दिनै सफैनो हादों आरो बे जायगाया डेभेलप जागोना रोखा। जायनि थाखाय बीजेपीआ जेरैबायदि खोथा होयो रायजो राजाफोरनो बेखौ जेब्लाबो मोगथाङाव मावफुंना होनायखौ बयबो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव मिन्थिगौ। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जोंखौ दिनै हांख्राय हरनायलाय जों जे बे जायगायाव फैनानै बिथांमोना जोंनाव लोब फैनानै दिनै बीजेपीआव जगदान जाफैबाय। আমাৰ দলগাঁও ঠাইত ইয়াত আজি নতুন জইনিং প্ৰগ্ৰাম হৈছে। এই জইনিং হোৱাৰ কাৰণ হৈছে কি আমাৰ এই দলগাঁৱৰ ঠাইত বহুত দিনৰ পৰা আমি শান্তি নাছিলোঁ। যেতিয়া নেকি বিজেপি অহাৰ পিছত আমালোকে সকলোৱে শান্তি আছে আমাৰ ঠাইত আৰু একো কিবাটো নাই।
আর বিজেপি আহার লগতে লগে লগে আমার PMY অৰুণোদয় আৰু কিবা কিবি বহুত আমালোকে পাইছে। এই কাৰণে আমালোকে সকলোৱে আমাৰ দলগাৰ পৰা আমালোকে বিজেপিক দিম বুলি আমালোকে অনুৰোধ কৰিছে। আজি 250 মান জইনিং হৈছে।